हेलो गाइस नोंथांमोना नुगासिनो फेसबुकआव गोगोम भाइरेल जागासिनो बेबायदि ट्रेन्डिं फट'फ्रा गोगोम बानायगासिनो मानसिफ्रा स' आं दिनै नोंथांमोननोबो फोरोंगोन माबोरै बानायनांगौ बे फट'खौहाय माबायदि बानायो स' नायलांबानो जाबाय लेट्स स्टार्ट स' फार्स्टआव नोंथाङा नोंथांनि मबाइलावहाय जिमिनि एप्स होननाय दं मोनसे बेखौ डाउनलड खालामना लानांगोन स' प्ले स्ट'राव थांग्रोदो जुदि मबाइलाव डाउनलड खालामनाय गैयाब्ला प्ले स्ट'राव थांनानै जिमिनि सार्च खालामबानो फैगोन एप्सआ नैबेनो गुगोल जिमिनि आंनाव डाउनलड खालामखानाय दङ आं दा बेखौ अपेन खालामनोसै स' नोंथाङाबो डाउनलड खालामनायखौ अपेन खालामना लाबानो जाबाय लोगोसे लगइन खालामना लाबानो जाबाय गावनि जिमेल आइडिजोंहाय बेनि उनावहाय बे प्लास आइकनावहाय सेरनानै फट' एड खालामबानो जाबाय नोंथाङा बबे फट'खौ बेबायदि 3D स्टाइलाव बानायनो नागिरदों स' आं मोनसे सेलेक्ट खालामना देखायनोसै आं बेखौ सेलेक्ट खालामबाय बेनि उनावहाय मोनसे प्रम्प्ट दं बेयाव लिरनांगौ आस्क जिमिनियावहाय बेयाव लिरना हरनांगौ आं बेखौ गाहायाव कमेन्ट सेक्सनावहाय कपि खालामना होलांगोन बेखौ कपि खालामनानै बेयाव पास्ट खालामबानो जाबाय नोंथांमोना बे बुस्थुखौ बेयाव लिरना होनांगौ बेनि उनाव फट'खौ अट'मेटिक 3D स्टाइल लग' टाइप जाना फैगोन स' दायो आं बिनि उनावहाय बेखौ सेन्ड हरदो सेन्डिं जाबाय बियो थांबाय दा फट'खौ बानायगासिनो जास्ट सेकेन्ड वेट खालामनांगोन दसे नेनांगोन नेटवर्क मोजांबा बारा गोबाव सम नाङा 15-20 सेकेन्डआवनो जायो नाथाय एसे नेटवर्क प्रब्लेमबा एसे सम लागोन 1 मिनिटसो लागोन नै गाहायाव जागासिनो नै जाबायबो टिप्स हेल्प जिमिनि एडिट योर इमेज नै नुबाय फट'आ बिदि फैबायबो एसे नायनायावहाय मिलायनो बाट बेखौ डाउनलड खालामनानै नायोब्ला एसे क्लियार नुगोन बे डाउनलडआव सेरदो डाउनलड जागासिनो डाउनलडिं जाबाय दा आं बेखौ गेलारियाव थांनानै नायोब्ला एसे क्लियार नुसिनगोन आरो गेलारियाव फैनानै क्लियार नुबाय एसेबाबो स' नोंथांमोनाबो बेबायदि फट'खौ बानायदो बानायनानै फेसबुकआव आपल'ड होदो एसेनोसै प्रम्प्टआ गाहायाव कमेन्ट सेक्सनाव दं भिडिअखौ लाइक खालामना लाबानो जाबाय लोगोसे शेयार खालामबानो जाबाय